सोरखौबा बयनिख्रुइबो बांसिन मोजां मोनोब्ला, बयनिख्रुइबो बांसिन गोसो होयोब्ला बियो थारैनो गोसोआव गोबां दुखु होनानै गालाङो। नोंनोथ' मिन्थिखायोमोन ना आंनि नोंखौ अननाय, मोजां मोननाया थारैनो रावनिजोंबो रुजुजाथावा होनना। गाबनायनि मेगननि मोदै गनाया मालाबाबो नंखाय देखाया, मानोना मेगननि मोदैया अब्लासो गयो जेब्ला असे आंगोआ गोसोखौ दुखु होलाङो। आङो गोथाङैनोथ' दं, नाथाय गोजोन रंजा खुसियै नङा, गोसो गोरबो बायफ्लेनानैसो। नंगौ, बे बाथ्राया सैथो। गावनिया जेब्लाबो गावनिखा आरो मालाया जेब्लाबो मालायखा। आं नोंखौ गावनि आंगो सानबोदोंमोन आरो बयनिख्रुइबो बांसिन अनबोदोंमोन, नाथाय नों गावनो आंनिफ्राय गोजान जालांबाय। आं नोंखौ दिनै आंनि सेराव लाखिफिननोबो हायासै। थारैनो नों दिनै आंनिफ्राय गोजान जामारलांबाय। नों जुदि आंनो दसे समनि थाखायल' अननाय होनोमोनब्ला आंनि लाइफआव मानो फैयामोन नों? आंजों मानो लोगो मोनलायामोन? नों आंनिफ्राय गोजान जामारलांबायना? नों आंखौ गारनानै थांमारबायना? थां, नों नोंनि गोजोनखौल' नागिरदोंना?